Hello friends, बरायबाय बड'जब इनफो अफिशियेल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा नोंथांमोना EPFO एबा EPFO नि एग्जाम डेट ओंखारबाय स' बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनल'ड खालामना लानो हासिगोन। दा सिगां जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै एप्लाइ खालामदोंमोन स' एडमिट डाउनल'ड खालामदो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। सापोज वाइसआव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन बेखौ जों नायगोन गोबाव खालामाव अफिशियेल वेबसाइटआव थांनानै जाय नोंथांमोना बड'जब इनफो YouTube चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। साख्रिनि आपडेट आरो गभर्नमेन्ट स्किम्सनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। एन्ड नेक्स्टआव नोंथांमोननि आसाम पुलिसनि आपडेट फैगोन आरो नोंथांमोननि एडिआरइ 2.0 नि आपडेट फैगोन। दा लोगोफोर जों फैबाय एमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसन जाय नोंथांमोना सिगाङै भिडिअ नायनानै एप्लाइ खालामदोंमोन बे नोंथांमोननि जबाव अब्ला स' एडमिट नोंथांमोना डाउनल'ड खालामनो हासिगोन। पस्टआ 2800 नि बारा दङमोन जेराव नोंथांमोना इलिजिबल जादोंमोन आरो बे पस्टआ मोननै रोखोमनि सिकिउरिटि एसिस्टेन्ट मोनसे बेनिफ्राय स्टेन'ग्राफि मोनसे। दा बेयाव एग्जाम डेट ओंखारग्रोबाय जों बेखौ दानिया नायनोसै फैदो। दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नटिफिकेसन। दा एग्जाम डेटआ स्टेन'ग्राफाराव जाय खालामदोंमोन 1 आगस्टआव जागोन एग्जामा अके। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि ससियेल सिकिउरिटि एसिस्टेन्टआ नोंथांमोना 18, 21, 22 एन्ड 23 आव एग्जाम जागोन। स' बेखायनो एडमिट नोंथांमोना दायो डाउनल'ड खालामदो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। नोंथांमोना दायो चेक खालामनो हासिगोन जायनिखि स्टेन'ग्राफार एग्जाम होगोन नोंथांमोनाथ' हाबाय नाथाय ससियेल सिकिउरिटि एसिस्टेन्टआ नोंथांमोना उनावहाय एडमिट डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। स' बेखायनो नोंथांमोना एसिस्टेन्टआ जुदि एप्लाइ खालामदोंबा स' सेकेन्ड उइकआव नोंथांमोना एडमिट डाउनल'ड खालामनो हागोन अब्लाबो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। बाट जोङो स्टेन'ग्राफियाव जाय एग्जाम होगोन नोंथांमोना माबोरै एडमिट डाउनल'ड खालामनांगौ जों दानिया बेखौ नायनोसै फैदो। जाय नोंथांमोना बड'जब इनफो YouTube चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लानो हागोन। दा फार्स्टआव एप्लिकेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पार्टिखौ होनानै स' नोंथांमोना नैबे एन्टारखौ खालामदो नाम्बारखौहाय एन्ड साबमिट खालामनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना डाउनल'ड खालामनो हासिगोन। स' बेनोमोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोनाहाय चेक खालामबानो जाबाय।